La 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 बिल्डिंआ जाहांगासिनो दं गाबाथाय रिल्स गोजौआव Alah, mau kakak फुरानो kita sih. बेनो आरोना नै लागाव सुइमिं पुल जानो हागौदां हेल' एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो गोदानै बरायनाय जालायबाय दा दंफैयो आं मटु बाइजों आंजों नैबे माबायाव आरोना टेट गेस जोंनि खाथिनियाव जानाय गोदो सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन आङो गेस्ट हाउस होननाय स्टेट गेस्ट हाउस बेनो जोंनि खाथियाव लुनाया बेनो आरोना दा बिल्डिं मोनसे जालायबाय फार्स्ट फ्लोर जालायबाय आरोना दा लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै बेनो आं मोनफा मोनफा देखायजोबगोन बेनो आरोना दा बर्थमान बेसेबां जानानै दङ दा मोनसे थांबावगोन मोनसे थाला थांबावगोन आरोना टटेल फार्स्ट सेकेन्ड फ्लोर जागोन फार्स्ट फ्लोराथ' जाखाबाय सेकेन्ड फ्लोर जाबावगोन आरोना दा नोंथांमोना नायबाय थादो एसे आं एक्सप्लर खालामनि जायगाखौ माबायदि बानायदों होमबा लोगोफोर नायबाय था लेट्स गो बियो आला निबेनो गादोंबा बेखौ मैया बे माबासो बियो ए सिन होनाय नङा बे दै थाबथानायनि आच्छा वाव गार्डेन डेन्जार हैद बांद्राय सेरजों थांजाबालै गोदानसो बुस्थुआ ओरैबा बेनो जों गामिनि जाहैबाय एकदम गुदियावखा ना लाला जाबाय आरोना स्टेट गेस्ट हाउस बेनो फार्स्ट फ्लोर जाबाय फार्स्ट फ्लोर बेनो आरोना लागाव फार्स्ट फ्लोर लागाव बैजों लिफ्ट जागोन ना नैबे नङाब्रा बैयो बे लिफ्ट बेजों ओरै थाखास गाखोग्रा थाखास गाखोग्रा नामा सिरिखौ थाखास गाखोग्रा नामा मोनसे थाखास जालांबाय नालाय बुस्थुआ फारसेथिंथ' ओरै फै ओरै सासेल थाखास बाव उन्दुदों नामा नों बिन्दास नामा आं नायफैबावाखै मालाबानो दालाय होजोब्बाय ओरैबाव न'आवबा मानो थख' दोनखोलाय बेयाव मा खालामगोन फायखाना आच्छा बे रोखोमसो आयौ सिथोब बोरैबा नुहुरलायो गलांगोन मोनलायो गाखोफेराना गोबाव जाबाय गाखोयैया नैबेलाय मोनसेना ओइ मेरला दं माथो लिफ्टआ नैबेजोंबो होद हानाय नङा गोलैजानो गिगोन आं गाखोग्राया मोनसे मोननै मोनथामखाना मोनथाम मोनब्रै ए नैबे नङा मोननैल' होद मोनथाम बैलाय बैयाव गैया ए बेयाव नङा होद सुखुद होनबा मोननैल' ए गब्लंसो लिफ्टआसो मोननै गाखोग्राया मोननै आच्छा बहाय हानो नामा नैबालाय मा बैयाव मा रुम फिसाया सिकिउरिटिनि नामा नैबाव सुइमिं पुलसो जानो हागौदां बै मोनसे ड्रेस सोलायग्रा जाबाय नैबाव ओमफ्राय नैबाव सुइमिं पुल आराम दै जोब नामा नंमारगौ नामाब्रा दैज्लां बोथोर ना दै जोबसै नै गासिबो अखा हानायाव मिनि बान्दाय नामा रंजानांगौब्रा नों बेनो जाहैबाय नैबे मिडल हल बाव एसे रायलायग्रा थागोन ना सियार थागोन नङा हेलौ लाला बहाय दं होननानै
लिंहरग्राबाव नि जेरै सानदों बिदिनो जागोन दाना होनलांबाय खिथाबाय दालाय BTC आव मोनसे जों सानसेखालि थांबा नुवाखै होनबा बैबो हल जागोन मोनथाम लाइन दं फिसा जानांगौ नैफोरसो मा जागोनथाय मिथिया नैबे बेबो मा जागोन मिथिला बेखौ जाग्रोथोंसै खुनु आइडिया गैथ'आ दा नै गेटआव माबायदि बे गासिबो एसे गार्डेन जाजोबगोन आरोना बेयो गासिबो नङा गार्डेन फुल बानायजोबगोन बाव साइडआव पार्किं थाबाय पार्किंआ बैथिंसो बानायगोननो बै माबायाव हाग्राखौ साफा क्लिन खालामजोबगोन जों गामिनि फोथारा बेखौ मोननाय नंला एबार ओइथिंसो जासिगोन जोंहा फोथारा बेनोमोन नालाय दा फोथारनि जायगायाव बैयावसो जासिगोन फोथार जायगाया ओमफ्राय ओरैजाय गारि पार्किं माने बेयाव एसे गार्डेन जाबाय बे बिल्डिं गिदिरानो बिल्डिंआ सान्दुंलै ना हालु फाग्ला बायदि सान्दुं मेगना एसे गाज्रि जाना दंलै नैबाव লাগে শঙ্কর কাম করবো আর বসে থেকে কি করব ला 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 बिल्डिंआ जाहांगासिनो दं जाखोमा लाला ওরা তো 10-15 দিন আগে আইবো না না আমারও ঈদ আছে নাमा एबार रिल्स बानायफैबाय थानोसै आरोना बेयाव हिनजावफोर बायदि रिल्स बानायफैगोन नामा लाला बेयाव रिल्स बानायफैगोन नामा एबार आरामनो जाबाथाय रिल्स गोजौआव আলা মুখ আগত খেদাইছে এটা ঠিকিয়া এলা আবার মুখে টাকাবা লাগছে তো বলে তুই থাক কেমন बेनो आरोना नै गायनिफ्राय मोजाङै खेबना गायगासिनो आङो थांथारगोन फुरा मेन गेट आरोना बेनो बिल्डिंनि हाबजेननाय आं दा गाहायाव फैबाय आरो फाइनालि नुबाय जानो हागौ नोंथांमोना माबायदि बानायदों एसेबाबो दा थांफिनसै आरोना लोगोफोर दे थेंक्स फर वाचिं गाइस लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ विल बी सुन बाय बाय